उदालगुरि जिल्ला जितु बर'नि जितु आबसुनि जितु कनफारेन्स बेहाय आबादारि आफाद लानाय आबादारि मेल लानायाव आंबो बेहाय चिरां जिल्लानिफ्राय फैनानै बेयाव बाहागो लाफैनो हानायखाय आंबो जथेस्थ' मोजां मोनदों आरो जोंना थांखिया बेनो जे जों आबाद बिथानखौ जों जथेस्थ' सिगां लांनांगौ जे जोंनि हाफ्रा जथेस्थ' दासिमबो मोजाङावनो दङ प्राय 70% दाबो अर्गानिकआवनो दं खिन्थु बेखौ जों आरो साबसिनबाव 90%सिम जों अर्गानिक लांनो थाखाय जों बेखौ खामानि मावनो गोनां दङ आरो जोङो बे जोंनि बिटिआर हालामाव जे गसाइगावनिफ्राय रौतासिम जोंनि हाफ्रा ल'लेन्ड दै गनानै थाबाय थाया बेहाय हाया गोजौ बे गोजौ हायाव जों मा मावनांगौ होनबा जों बेहाय सेरिकालचार हर्टिकालचारखौ जथेस्थ' मावथारनांगौ मानोना बेहाय आं बेहायबो जितु सावरायमेलाव आं बेखौबो बुंखादों जे जोङो बेयाव फिथाइ सामथाइ आबादखौ जथेस्थ' गुरुत्त' होनांगौ आरो जोङो सेरिकालचारखौबो जों जथेस्थ' गुरुत्त' होनांगौ माने सेरिकालचारावबो जों जथेस्थ' रां खामायनो हायो जे आइजो माहारिखौ जोङो मालायनि दुब्लियाव बा मालायनि न'आव सान्दुं अखा जों खामला मावहोआलासिनो गाव गावनि न'आवनो जुदि एम्फौ फिसिनानैबो जुदि बियो बोसोराव 1.5-2 लाख थाखा खामायनो हायोबा बेबो जथेस्थ' अनसुंथाइ जायो आरो जों प्रत्येकटा बेलायावनो जोङो डाबल इनकामखौ नायनांगौ मानोना जोङो जुदि फिथाइ सामथाइ जों आबाद मावोबा बिनिफ्राय जों मा मोनगोन जोङो फिथाइबो मोननो हाबाय आरो बिनिफ्राय जों दंफां फुलिबो बानायनो हाबाय जे दंफांनिफ्राय जों दंफां बानायनाय लोगो लोगो सेम क्वालिटि सेम दंफां माबाखौनो मोनो आरो बिनिफ्राय जों थाबनो रिजाल्टखौ मोनो मानोना बेगरनिफ्राय जों जुदि फुलि बानायनाय लोगो लोगो मा जायो 5-6 बोसोर वेट खालामनो गोनां जायो दा बेखायनो जों मा खालामनांगौ दंफांनिफ्राय दंफां फुलि बानायबा जोङो नेक्स्ट बोसोरावनो मोनजायो आरो बिनिफ्राय सेम क्वालिटि मोजां क्वालिटि मोननानै जों प्रडाक्सन जोंनि इनकाम सर्सखौ जों बारायनो हायो थिग बिदिनो जोङो नायनांगोन जोंनि हायाव मा मा जालांदों थिग बिदिनो जों गय बागान दं गय बागानखौबो जों बिदिनो मा खालामनांगौ जों इन्टारक्रपिं जे गय अकल सिंगेल गयल' मावालासिनो जों बेहाय अन्तत 4 तरपिया जों बे गय बागानाव जों 4 तरपिया जों जुदि आबाद मावोबा मोनब्रै सिजनाव जों क्रपखौ मोननो थांगासिनो दं आरो मोनब्रै सिजनाव क्रपखौ मोननाय लोगो लोगो जों बेहाय जोंनि इनकाम सर्सआबो जथेस्थ' बारायो आरोखि दा बेखायनो आङो बेयाव जिखिनि हागौ बिथांमोनखौ बुजायदों जे जोङो सिंगेल क्रपआव खुनुदिन थांनो नाङा आरो ट्रेडिसनेल हिसाबै जोङो परम्परागत भाबै खालि माइ आबादावल' थानो नाङा जोंनि हाखौबो जों गावजों गाव सिनायथि नांगौ जे आंनि हाया मा आबादनि थाखाय उपजुक्त जिहेतु जोंनो इनकामखौ डाबल नांगौ जे माइयाव जुदि बारा मोनाब्ला जों बिनि अनगायै जों दस्रा आबाद मावोबा बांसिन मोनो ना मोना दा बेबायदि जों गुबुन गुबुन आबाद मावनांगौ आरोखि जोंनि हायाव जिहेतु ल'लेन्ड नङा जिहेतु आपलेन्ड बेहाय जोङो फिथाइ सामथाइ मैथ्रु आबाद मावनानैबो जथेस्थ' रां खामायनो हायो दा थिग बिदिनो जों सोदांनांगौ दिनैहाय मानसिया बांलांगासिनो दं हाया खमायलांगासिनो दं इसेल' हायाव जुदि गोबां रां खामायनांगौब्ला जों मा खालामनांगोन नार्सारियाव जों कनभार्ट खालामनांगोन आरोखि जे नार्सारियाव कनभार्ट खालामोबा जों बिनिफ्राय गोबां रां खामायनो हायो दिनैहाय नायदो बेंगला इन्टारनेसनेल मार्केट जाबाय बिसोरनिफ्राय जों बेगर नांगौ ना फुलि नांगौ ना मा नांगौ गासिबो बिसोरनिफ्राय मोनजोबो नर्थ इस्टआव बिसोर गासिबो साप्लाइखौ बिसोरनो हरगासिनो दं गतिके जोंनि जायगायाव जोंनि अभाबखौ आबादारिनि अभाबखौ जों सुफुंलायनो हानायखौ जोंबो नाजानांगौ आरोखि गतिके बेबायदिनो आङो प्रेक्टिकेल भाबै दा जिखिनि मावदों आं बे प्रेक्टिकेलखौनो बे सावरायमेलाव आङो फोरमायदों जे आङो रिसर्स पार्सन बायदिबो नङा आं बेबायदि आं बेयाव बानायनानै बुंफैयाखै आं दा फैबाय थानाय इयुन जेनेरेसनाव आङो मा मा देखायलांनांगौ मा मा मावलांनांगौ आं बेखौनो बिथांमोननोबो शेयार खालामदों आरो बेबायदि जुदि मावलांबाय थायोब्ला जों निस्सय जों बिटिआर हालामखौ जोङो आबादजों ग्रिन लिबारेसनखौ लाबोनो हागोन जों बिराद मोजां थुलुंगानाय मोनगोन आरोखि मोजां सासे आबादारि जानो थाखाय मोजां सोलोंथाइनिबो गोनांथि दं बे मोजां आबादारि जानो थाखाय नायदो जे जों प्रथम शिक्षाखौ लाग्रोनांगौ शिक्षाखौ लानायनि उनावहाय शिक्षाया जोबथाबाय दा बेहाय नोङो बे शिक्षा लाबाय थानाय समावनो नोङो साख्रि मावगोन ना बेफार फालांगि मावगोन ना आबादारि जागोन ना डक्टर इन्जिनियार जागोन बेखौबो नोङो बे थांखिखौ लालांनांगौ जेब्लानाखि शिक्षाया नोंना जोब्बाय अब्ला नोङो खामानिखौ बासिनांसिगोन बबे खामानिया आंनि थाखाय कम्पेटेबल जायो जि खामानिया आंखौ थुलुंगानाय होगोन जि खामानिखौ आङो बिराद मोजां इजिलि मावनो हायो बे खामानिखौनो बासिना लानांगोन आरोखि जुदि बेखौ मावहां मावबाय थायोब्ला नोंनि लाइफआनो बरबाद जाहैगोन आरोखि बेखायनो जिखिजाया खामानिखौनो जुदि मोजाङै मोजां जुदि गोसो होथाबनानै मावोब्ला बेहायनो साक्सेसफुलखौ मोनो आरोखि बेखायनो
दिनैनि साक्सेसफुल आबादारि जानोब्ला शिक्षाया गोनां नांगौ दानि मुगाया जाहैबाय डिजिटेल मुगा जों बेहाय शिक्षा लानानै जुदि बिराद मोजां मावोब्ला बेहाय साक्सेस जायैनि खुनु माने गैया आरोखि दा जोंनि लाइमोन माखासेया दावगाफुबाय थानायनि सभाबा बेनो जादों जे गोदोनि जितु दिनैनिफ्राय 30 बोसोरनि सिगाङाव जितु आबाद मावनाय बिसिनि आबादा जाहैबाय अशिक्षित संख्या बारामोन दा बिसिनि दिनाव फेइलारा बांसिन जादों बै फेइलारखौ नुनाय लोगो लोगो दिनैनि शिक्षा समाजा दिनै आबादाव थांनो नागिरा मानोना जुदि बैनो जुदि फेइलार जादोंबा आंलाय माबोरैहाय फेइलार जाजोबदों आं साक्सेस जानो बेखौ नायनानैनो बिसोर मावनो नागिरा आरोखि बेखौ सानालासिनो शिक्षाखौ लाखांनायनि उनाव जुदि बिराद मोजां जुदि आबादारि जानोब्ला बे आबादाव नांबाबो साक्सेसफुल जानो हायो जोंनि हाया जथेस्थ दाबो हासार गोनां फैलाव जेबो उसुबिदा गैया जि दैनि इसे अभाब दं बेखिनिखौबो जोङो डिपार्टमेन्टजों जगाजग खालामनानै बेखौबो मोननो हायो आरोखि दा बेखायनो टाइम टु टाइम जोङो आबाद मावनो हायो जों आबाद मावनो थाखाय जों दानिया जोंनो 12 मास जों जिखि आबादखौनो मावनो हायो मात्र बिनि डिउरेसनखौल' नायनांगौ आरोखि जिहेतु मानसिनि जनसंख्या बांनाय लोगो लोगो मा जाबाय जोलैफ्राबो हाइल्डिं भेराइटि हाइब्रिद बेबायदि दिहुनबाय गतिके जों बेखौ 12 बोसोरैनो 12 मास जों बेखौ आबाद मावनो हायो आरोखि लेखा गोरों सुबुंफोरा साख्रिखौ एसे आबाद होननानै बुङोब्ला मावनो लाजियो बे लेखा गोरों फोरनि सायाव आं बेखौ बुंगोन आं बहुद बेलायावबो बुंबाय थाबाय जे जोङो दिनैहाय नायदो जोङो MA BA फरायनानै 4 ग्रेडआव साख्रि मावनो थाङो दा बिनि खर'आव जिखिनि मेलेम दङ बे मेलेमखौ बे 4 ग्रेडआव बाहायहैजोबनो हाया बियो मानोना बियो लाइफआव शिक्षाखौ लाजोबनानै बियो खर' मेलेमावनो लाथुमबाय थाबाय मानोना शिक्षाखौ लाखांनायनि उनाव बे शिक्षाखौ लाथुमनो नङा बाहायनांगौ जेसेबां बाहायो बियो गुबुन गुबुन मानसिनि थाखायबो बिराद मोजां खामानियाव नाङो आरोखि बेखायनो आङो शिक्षित समाजखौ आं बेखौनो बुङो जे आबादाव फैनांगौ शिक्षा लानायनि उनाव नोङो मा लेभेलसिम फैदों MA फैदों ना BA फैदों ना मेट्रिक फैदों नोंनि शिक्षा जिबना जुदि गैलाब्ला अब्ला नोङो जिखि जाया खामानियावनो नोङो नांथाबब्लानो साक्सेस जायो गतिके आङो बे लाइमोनफोरखौ बिदिनो बहुद बार खावलायबाय जे जोङो साख्रिनिख्रुइ बांसिन खामायनोब्ला जों आबादाव गाव गावनि रिक्सआव लानानै खामानि मावफैनांगौ जे आबाद मावो बा बिजनेस मावो जथेस्थ इनकाम दङ साख्रिनिख्रुइ आरोखि आरो दानि जितु शिक्षित समाजाव साख्रि गारनानैबो बेक्तिगतभावे बिजनेस मावनाय बाखि बेले उद्योग मावनाय बिदि बहुद दङ दानि दिनाव आरोखि बेखायनो आं शिक्षित समाजखौ आं बेबायदिनो गाव जिखौ मोजां मोनो बेखौनो जाहाथे मोजाङै मोजां मावफैयो आं बेखौनो खावलायनो थाबाय आं जोबथारनायाव अदालगुरि रायजोनिसिम आं बेखौनो खावलायगोन जे जोङो खोब मोजाङै गोसो होनांगौ रावबो जाहाथे उन जानाङा जे आबादारियाबो जानजि खाफ्रानानै जोङो मावनांगौ शिक्षित समाजाबो शिक्षा लानायनि उनावहाय जोङो बेयो साख्रियानो जा बे बिजनेसानो जा जिखि जाया खामानियाव मावनांगौ आरो बेखायनो आबादारिफोरखौ जाहाथे आङो रावखौबो उनाव थानो थिनाखै जाहाथे बयबो आवगायबोनांगौ जों कम्पिटिसन लानांगौ बादायलायनांगौ दा बेखायनो जाहाथे साफ्रोमबो जाहाथे बिदिनो अदालगुरि जिल्लानि जे आबादारिफोर बेबो निस्सय जाखांबोगोन आरो जिहेतु मावखायोबो आं मिथियो जाहाथे बेयाव नोंथांमोननियावबो तरमुज आबाद मावो ड्राइगन आबादबो मावो बिदिनो बहुद दङ आरो डिमाकुसियाव जिहेतु तेनजिं बड'सा बिथाङाबो जिहेतु आसाम गौरब मोनलायनाय गतिके बेबायदिनो जथेस्थ आवगायबोगोन आरोखि आरो बेबायदिनो आवगायनो थाखाय आं खावलायो आरोखि